लोगोफोर दिनै आङो जिम थांनो नागिरदों बेसेबांबा गोबाव जाबाय जिम थाङिया जिम थाङाबाबो आं न'आव ओरैनो एसे एनै एक्सारसाइस खालामो खालामनायालाय दा नै आं गामियावसो थायो नालाय गामिनिफ्राय जों थांगासिनो दङ जोंनि गामिनिफ्राय गगामुग टाउनसिमहालागै 9 किल'मिटार जायो आरो मोनसे खोथा जोंनि नैबे गगामुग मिंमां एरियायाव गासै गं 75 बर' गामि दङ जयैनो आरोना ओमफ्राय जे सिला फोथाराव दङ सिमेन्ट सापरियाव दङ जनायाव दंबावो जोंनि नैबे धेमाजि डिस्ट्रिक्टआव मा होनबावनो आरो एक्सारसाइस खालामबाथ' मा बेनिफिट जायो नोंथांमोनाथ' एसेबाबो मिथिखायो जोंनि इमिउनिटि सिस्टेमा बारायो जोंनि वेट लस खालामनो हायो मोजाङै जों उन्दुनो हायो टेनसन फ्रि जायो राफोद जायो ब्रेन पावारखौबो बारायो होननानै जों मिथिनो मोनो दा जों नै फैनानै मोनफैबायानो गगामुग टाउनाव जोंनि गगामुगाव माने मिसिं देउरि आसामिस बयबो बेलेग जाथियानो गासिबो ज' दंजोबो आरो जोंनि बर'फ्रा टाउनाव इसिबां बारा गैबावासो बांसिनानो टाउननिफ्राय जे साहा सानजा बे जोंनि मिंमां एरियायावसो बांसिन दङ टाउनाव दङ एसे होमबाबो खम आरो दा जों टाउन मोनफैबाय दा आङो जिमाव हाबसिकलि आङो जिम लादोंबाबो आङो रेगुलार लानो हानाय नङा मानोना जोंना थांलाय फैलाया एसे गोजानबो जायो लामायाबो एफा मोजां नङा आरो एफा बिदि टाइमबो मोना दा बे हिसाबै आङो न'आवनो हानायखिनिखौ आङो एक्सारसाइस खालामगोन आं बिदि जिमाव फैबाय थानो हानाय जानाय नङा आरो स' दा जों नै फैनानै जिम मोनफैबायानो नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि एक्सारसाइस खालामनायखौ